हेलो गाइस जों दिनै दा जों गासिबो सेंग्राफोर आरो आंबो नैबे जों मेदाघाटआव दोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि मेदाघाट मेदा होननाय जायगायाव दोङो मोनसे स्नेप लानो भिडिअ लानो थाखाय जों मोनसे जायगायाव फैदों दा नोंथांमोना भिडिअखौ लास्ट नायलांबाय था आं मा भिडिअ लानो नागिरदों नोंथांमोना नुनो मोनगोन बे खामानिखौ दिनै आं दिनैसिम इउट्युबाव नुवाखै जे जोंनि बर' आइजोआ दि दिनै बेफोरबायदि नै खामारनि खामानि बा सेखा रुवा दाफामनाय खामानि बेखौ दिनैसिम आं इउट्युबाव सार्च खालामनो मोनाखै स' दिनै आङो मेदाघाट जायगायाव फैनानै दिनै बेखौ आङो भिडिअखौ लानाय जादों आरो दिनै इउट्युबाव होनाय जादों गासैबो मोजां मोनदोंबा भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम भिडिअखौ हानायमानि जेनेब्ला एबार होआ दिनै हाया दे ओइ फैगौ सप्तायाव फैगोन ओइ दस्राखौ लाबोनानै फैयो ओइ बाजाराव सेखा फाननो फैग्राफोरा सोलायनानै फैयो बेखौ दालिया खानायखौनो इनो जासो फैनानै फानो आखाइनि खामानिजोंनो बिथांलाङा दिनै न'खरखौ सालायबाय दोङो बे दिनै 22 बोसोर दिनैसिम 22 बोसोर जाबोबाय नैबे खामानियाव नैबे हौवा हिन्जाव सानैबो मुखुब जानानै दङ बिसि फिसाय सानैबो बे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि मेदाघाट जायगायाव बिथांलाङा बे आखाइनि खामानिजोंनो नैबे खामारनि खामानि सेखा रुवा दानाय बायदिसिना माने जेमान जि दोङो जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि मेदाघाटनि खाथि खाला जेमान जि बरमायानो जा ओजों जारिपारा ओजों मुसलपुर अदालबारि बायदिसिनानि जागानि गामिनिफोराबो बेहायनो आरो बरमायाव जेमान जि बायदिसिना बेदर दांग्राफोराबो बिथांलानि न'खरावनो फैनानै बेफोरबायदि माने सेखाफोरखौ दाना थाङो आरो दानानै लाङो रुवाफोरखौ बायदिसिनाखौ दाना लाङो दा दिनै बे खामानिजोंनो बिसि फिसाय सानैबो न'खरखौ बेंबोबाय दङ आरो बेनि रांजोंनो दिनै बिथांनि फिसाज्ला फिसाजोफोरखौ MA पास खालामहोदों लोगोसे डिलेट लाहोदों बेजोंनो लोगोसेनो फिसाजोखौ हाबाबो हरबाय बे खामानि दिनैसिम मावबाय दङ स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आइजोफोराबो फावसायना थानाङा दिनैनि दिनाव खामानि गोबां दोङो नाथाय जोङो सार्भिसखौ नेबाय थाबा जाया दिनै हौवाफोराल' खामानि मावनानै आरजिनांगौ बे नङा जे आइजोफोराबो दिनै मा खालामनो हायो बायदिसिना आखायाव खामानि लानानै न'खरखौ बेंबोनो हायो आरोखि जे गोदो गोदाय जोंनिया बुङोमोन जे साइकेल सलायब्ला आइजोफोरखौ मा बुङोमोन जे हौवाफोरा साइकेल सलायो आइजो मानसिया बा हिन्जाव मानसिया साइकेल सलायनो मोना बेफोरबायदि खोथा बुङोमोन बेफोरो खिन्थु आथिखालाव सोलिला आरो माने आथिखालाव जेनेबा हौवाफोरा जेसेबां जि मोन्थाय दङ दिनैनि बे जोंनि हादराव दा हौवाफोरा जेसेबां मोन्थाय दङ हिन्जाव बा बिसि बा आइजोफोरा बा सिख्लाफोराबो मा दङ बेसेबांनिखि मोन्थाय दङ आरो आगोलो हौवासाफोरासो फरायनांगौ हिन्जावसाफोरा फरायनाङा आरो होनना बुङोमोन आगोलनि गोदो गोदायनि मानसिफोरा नाथाय दिनै बेखौ सानबा जाया दिनै आरो बुंनो लागा खोथा गैया गासैबो मिथिगौ दा दिनै बे माने दिनै बे नैबे बे खामानिखौ दिनै आं दिनैसिम इउट्युबाव नुवाखै जे जोंनि बर' आइजोआ दि दिनै बेफोरबायदि नै खामारनि खामानि बा सेखा रुवा दाफामनाय खामानि बेखौ दिनैसिम आं इउट्युबाव सार्च खालामनो मोनाखै स' दिनै आङो मेदाघाट जायगायाव फैनानै दिनै बेखौ आङो भिडिअखौ लानाय जादों आरो दिनै इउट्युबाव होनाय जादों गासैबो मोजां मोनदोंबा भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम ओमफ्राय दाउफोरबो फिसियो ना दाउ फिसियो दाउ अमा माबायदि खेबखौहाय बिथार गथ'फोर फरायनांगौ माने 22 बोसोरनिफ्राय बे न'खर सलायनो थाखाय बेखौनो सोलिबोदों आरो बेजोंनो ओमफ्राय आरो गथ' गथायफोरखौबो फरायबो होबाय सासे
सासे हाबा जाबाय होनदों ना हाबा हरबाय सासे सासे हाबा हरबाय सासे एम ए सासे एम ए पास सासे एम ए पास सासे बि ए पास एम ए पासआ डिलेटबो सब दङ नै नोंलाय नोंथार माबा नुसोनागोन फट'खौ दाननाङा